Hambai di जों दागिया हातियाव कायसा जयनिं प्रग्राम जयनिं प्रग्रामाव फाइनाल जाखिनि बरमगोनां MDC दिनै डिपार्टमेन्टारि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट यूनिटी डेभलपनि सेक्रेटारि दावराते गुबुननि जेसाव फाइजाक दिनै नियाव पान्दानि बिसिंखै जों दिनै जागा 64 फेमिलिनि 164 voters दिनै बुबाग्रानि थानसानि लगे फाइमानि बागै जे फाइनाल रत्न जतन आनि हामजाक मा याफार अमाहायकेन जों बोसोरगांनि सामु जोंनि भिलेज कमिटि विधानसभा इलेक्शन जोंनि मोथांजागनाय जे लामा कायसा ग्रेटार त्रिपुरान आमनो पयत खालायनो जोंनि त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा साराक दाबो बुबाग्रानो लगिरनानै बागै साइटआव लायजाक आं कयनाय दिनै पान्दानि बिसिंखै जत त्रिपुरा सारकनो फायदि पार्टिनो तो जायगायाव जों बुबाग्रानो वाइसा लगिरिवै जोंनि दफानो फिलखानि याप्रिसालाय हामबाय ब भिलेज नंगौ फाकिया बिसि दिनै जायगा पूर्वसिमना बिसि सिमिनो ते कुनु बिसिख्रै একটা बिसिनि प्रग्राम दिनै बसखांनि भिलेज कमिउनिटि बसला वाखम जातो आबो तो जों साइमान तो त्रिपुरा हास्तियाव दाबो जोंनि बुबाग्रानि जे फान बाय आस्तुखै त्रिपुरा सा फानसांमानि थिनांगो तेबो अमहाय जयनिं प्रग्राम प्रत्येकटा बिसिवनो खायनानि बागै रेडि खालायजाक जों दाबो जरा फायखान गाबोन दरक साइमाने गसखांगो डिस्ट्रिक्ट वाइस जे डेभलपमेन्ट फेमिलि भिलेज कमिउनिटि আমলে তাহু जरा एक्सन का अब तो डिस्ट्रिक्ट कमिटि हते जों आजागा डीएम नो चिनि बरम चिनि डेपुटेशन नि ब्लाइ रिखा बेगे अब राज्यपाल नि आरो सगिना परे अब बर बिचार विश्लेषण खामानि याबलो बर स्टेप नानाय के सार नंनि नलेज भिलेज कमिउनिटि बोर्ड उता दंनो अबयस्से मांनाय इनिया कुनु उपाय सिक्रिया अच्छा ठीक है